हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय। नै थालिर एवजागासिनो नै जोङो नै फैबाय आङो। ओइ होगासिनो बिथांमोना हानाया। संख्रिखौ नांगौनो, आं बारा रोंलायलाङाहाय। बेलाय संख्रि नै इदि होनसै। संख्रि। औ संख्रि होबाय नै। बाबगोना बांद्राय होबा। हागासिनो नै मावथिफोरा। बरियालै गोथावनो। एवग्रायानो बेनो संख्रि होनानै एवबाय आरो नै लोगोफोर। माबा मोननाय मोनजागोन। एसे एवबावदों आला। हाय सैमाया थाव रेफेन ना थाव गोथां? थाव गोथां माबा रेफेन। रेफेनजोंसो एवलायबाय हनै। रेफेनानो दस्रा गाज्रिनिजों ना माबा कालार दंलायखायो। मोनखांबाय ओंखाम ओंख्रिया। नायलांबाय थादो लोगोफोर नै बिदिब्ला बेगर गोनां गोजा थालिराबो। माइब्रा सिथाव एन्थाब। सिथाव जानोसै नै, इसिना सिथाव जागोननो। आयौ जा बुरजा हाबाय नै। जानो नेगासिनो नै दाबो मोनाखै। एवग्रायानो थाबाय थाबाय लोगोफोर। हाय दार्लिंमोन, आदामोन, आदामोन बाजैमोन, जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। थांजेनबाय नै। जि मोजां जायो। जा मोजां जाखाबाय। गोलाव गोलावा साबसिन। नै एवग्रायाबो मोजांखा, ओमफ्राय नै एवनायाबो जा मोजां जाखाबाय लोगोफोर। आं हानायखायसो मोजां जादों, जेबो मावाखै। हाग्रायानो आंसो हादोंना ओंखायनो मोजां जाबाय। आया बेयाव जाबाय नै। जा मोजां जाखाबाय। आयो नै भाषा ब्लगबो बानायसै जोङो बिदि बायदिल'। ए नोंनानो। ल' ना संनायखासो अमा बेदर जायो। नै आरो दंबावोसो लोगोफोर नै। आयौ बिगुराबो नै मा जाब्रायमोन। जे आं जानायनोसै नै लोगोफोर। जानायनोसै नै। बरिया गोथाव, बरिया गोथाव। बरिया गोथाव, बरिया। जाजेनबाय नै। गोथाव दा? गोथाव। दंबावोसो नै आरो नै एवगासिनो। गोथावना। गुलायबाय नै। आव गोदै नामा दैयालाय? गोदै बायदि खालामथारदों। दैयानो गोदैखा जोंनिया, आमथिखानि दै दा। नेगासिनो नै फिसाफोराबो थालिर एवजानायखौ। आमथिखा दैखरगुरिनि दैखानो, दैयाबो गोदै जोंना। लोगोफोर मालाबा फैबा दै लोंनो हाबां दे जोंनिजोंहाय। दै लोंनो हरनाय आं। एवगासिनो नै। ओइ सिख्ला, मा लोंदों नोंलाय? बियार जौ लोंदों, बियार लोंदों। बिराद डाइलग होयोलै बियो। डाइलग होआबा। हाय लोगोफोर, प्रियंका ब्लगाव बयखौबो खुलुमनाय बाव। जानो नेगासिनो नै दाबो मोनाखै। एवग्रायानो थाबाय थाबाय लोगोफोर। हाय दार्लिंमोन, आदामोन, आदामोन बाजैमोन, जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। लायनोनो हालायखायालै, गुदुं मानि होखायो नै। न दे जाग्रोदो, बेखौ जाग्रोदो दे। कफिसा मोनलोंबाय नामा? कफिसा। नै लोंनोसै जोंबो। दैयाबो नै केटलियाव दं। साहा लोंनोसै साहा। दाख्लैनो थालिर लायनाया नै होननानै खोन्थानांगोन। आखुदै हाबफैदों। बरिया गोथाव। फेगोनबो। भुटाननि सासैयो। गोसो थोआ गोसो थोआ साननाया। गलिलांबाय दाना बोरैबा। है होनालै, होना होना होना। मेथाइ खन खन एवो नालाय थालिरखौ ओंखायनो थालिराबो बे अरिया गोथाव बरिया गोथाव जाखादों नै लोगोफोर। थालिर एवग्रायाबो मेथाइ खन खन एवो नालाय। लोगोफोर बाय बाय मामि बाय बाय। ओंखायनो नै गोजा जाबाय थालिराबो बरिया गोथाव जाखादों। मोनजानोसै मोनजानोसै मोसादों मोसादों नै जाय जाय मोसायो बेनो मोनजागोन। संनोसै नै लोगोफोर। बरिया गोथावखा नै साया लोगोफोर। सा थालिर एवनाय आरो साहा लोंबावबाय नै। औ साहा लोंबावनोसै। जा लोंजोब्बाय जाजोब्बाय नै लोगोफोर। ओमफ्राय नै आरोबाव लायबावबाय नै बैगोमाया बेबायदि जादों। ओमफ्राय आरो लोंबावनोसै नै थोथारा हिनजावफोरानो बोरैबासो बिराद गोबांमोन नै आरो दंबावोसो बेखौ जाजोबखागोन जों लोगोफोर। अबे अबेया मोनखाबा।